डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां नै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि डिफेन बर' सारा दिनै गेमस्रि दैमारि आरो लावदुमनि सायाव गोख्रों एक्सन लानायखौ जों नुनो मोन्दों। आरो मानो एक्सन लाखो गेमस्रि दैमारि आरो लावदुमनि सायाव मानो एक्सन लाखो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा? दा बाथ्राया बेसो रायजोफोर। दिनै गेमस्रि दैमारि आरो लावदुमा मा गोरोन्थि मावदोंमोन? बिथांमोना आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोंनि बर'नि ट्रेडिशनेल बा आर'नाइखौ लानानै बिथांमोना मान बावहैदोंमोन। आरो बे मान बावहैनायाव दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेबो बुंनांगौ जेबो गैयामोन। नाथाय बिथांमोना मा गोरोन्थि मावखो? गेमस्रि दैमारि आरो लावदुममोना बे जोंनि बर'नि आर'नाइयाव बिथांमोना बिजेपिनि सावगारि बा साइनबर्डखौ होनानै दिनै आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा सारखौहाय मान बावहैदों। दिनै जोंनि बे आर'नाइयाव दिनै बबेबा पार्टिनि सावगारि बा साइनबर्डखौ होनायनि जेबो गोनांथि गैया। आरो बेखौ होनाय माने दिनै जों गावखौनो जोङो खैफोदाव खोख्लैनानै लानाय जादों। दा बेफोरबायदिनो गेमस्रि दैमारि आरो लावदुम मोना दिनै जोंनि बर'नि आर'नाइयाव बिजेपिनि सावगारि बा साइनबर्डखौ होनानै बिथांमोना मान बावहैदोंमोन आरो बेयावनो दिनै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। दा रायजोफोर, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि डिफेन बर' सारा दिनै गेमस्रि दैमारि आरो लावदुमनि सायाव मा एक्सन लाखो आरो गोख्रों बाथ्राजों मा बुंखो स' नोंथांमोना नायलांदों। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ सिगाङाव लाइक खालामग्रो आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो। डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां नै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे। नै जा साइजखा, आंसो लानो लुबैलायबाय। बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस, बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो बरायजानाय, बयजोंबो मोनथिजानाय, बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव। बियो गावनो सोंदों आर'नाइ, आर'नाइयाव बिबार बेसेबा मोजां नुदों। दा आङो नोंसोरनियाव सोंदों, नोंसोरो माबायदि नुदों? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों, नोंहा मानो जोंबाय थायो, बेफोरबायदि गोबां कमेन्टस फैयो ना। आङो नांजाया मालाबाबो। दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा, जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन, भिडिअ बानायगोन। दिनै जोंनि बर' हारियाव गोबां हारि सिबिग्रा, हारि मोजां मोनग्रा, हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां दं। जोंलाय सोरो? सोरखौ मा बुंनो, मा सोंथि सोंनो, नंगौ नङा? दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा। माबायदि नुदों? आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों। ससियेल मिडियायाव नुदों, बिनि फट' फैनाय नुदों। दा आर'नाइयानो जा बा नोङो असमियानि बिहु गामसायानो जा बा सोरबा सेलें सादर लायो बा बिखौ गुबुन गुबुन माहारिया गावबा गाव माने बेबायदि फालि गामसा बा हारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन दङ। आरो आर'नाइया जिहेतु GI टेग मोनबाय, दा बिखौ मुलुगनां गासै लेभेलाव दिनै आर'नाइया अनसायजादों। मुलुगनि मानसिफोरा बेखौ बर' हारिनि आर'नाइ होननानै दिनै सिनायबाय। दा बे आर'नाइनि गुबै जि आइडेन्टिटि, आर'नाइनि जि गुबै जि बिनि सिनायथि आरो बे आर'नाइनि जि अरिजिनेलिटि, बेखौ जों बयबो मेनटेन खालामनांगोन। आरो बेखौ गुबुन गुबुन गाब होनानै, गुबुन गुबुन बेयाव महर होनानै जुदि आर'नाइखौ दायोब्ला आर'नाइनि जि जोंनि बर' हारिनि जि आइडेन्टिटि, बे सोरनिबा पार्सनेल आइडेन्टिटिनि बाथ्रा नङा, बेयो सोरबा इन्डिभिजुवेलनि बाथ्रा नङा। दा बेखायनो आइडेन्टिटिखौ डाइल्युट खालामनाङा, आइडेन्टिटिखौ जों मेनटेन खालामनांगोन। जाय जेखि थाया मानो, जाय जेराव जि मावा मानो, जिखि दल, जिखि हान्जा खालाया मानो, जिखि माने आदर्शनि बेक्ति जाया मानो, आर'नाइया आर'नाइ हिसाबै हारिनि आइडेन्टिटिखौ
लानानै जोङो बेखौ प्राउड खालामो आरो बे प्राउडनि जे मोनसे रेसपन्स आरो प्राउडनि जे रेसपेक्ट बेखौ बयबो मेनटेन खालामनाया बयनिबो बिबान दा बेखौ नोङो गुबुन गुबुन गाब होनो हायो गुबुन गुबुन फिउजन होनो हायो नाथाय फिउजन खालामनाय लोगो लोगो गाब होनाय लोगो लोगो गुबुन गुबुन बेयाव आगर आरो महर होनाय लोगो लोगो बे आर'नाइ जानानै थानाय नङा बेयो मोनसे मा होनना बुङो फेब्रिकेटेड आरो बियो मोनसे डाइभार्सन लेभेलाव सहैगोन अब्ला आर'नाइनि जि गुबै मुल्य बिनि जि गुबै ओंथिमोन बियो थानाय नङा दा बेखायनो जायफोरा बेबायदि खालामदों बिनि सायाव सानफिननाया मोजां आरो बेबायदिया जाहाथे जाया आर'नाइनि जि महर बिनि जि आगर बिनि जि जोंनि बिनानाव जोंनि आब' जोंनि बाजै जोंनि आइमोना जेखौ दायो लुयो जेराव आगर एरो बेनो जोंनि गोथारथि आरो बे माने ट्रुथ आरो बे जि रेसपेक्टनि जि मोनसे आइडेन्टिटि बेनो माने बयनिख्रुइबो गोजौ मासियाव बेयाव आरो माबा माबि एरदेरनानै होयोब्लासो सोरबाया मोजां मोनगोन आरो बेजोंसो साबसिन जागोन बे बाथ्राफोरखौ साननाया थारैनो गोरोन्थि होननानै आं बुंनो सानो बिनि थाखाय बयबो रेस्ट्रेन्ट जानांगौ आं बेखौ माने खोब माने मोजां आरो गोसो गोरबोजों आं खावलायदों